दिनैनि नैबे तामुलपुर जिल्ला गौथुमनि सिङाव थानाय तामुलपुर बियाब गौथुमनि बे थानसालियाव खुंगा 80 दौरि आरो फोसावगिरि सावराय मेलनि नैथि साननि बे फुंबिलिनि हाबाफारि समाव बे थानसालियाव नुजाथिनो हानाय एबा बे दौरि सावरायमेलखौ दैदेनलांनाय मानगोनां जोंनि गौथुमनि गोथारि आरो गासिना सरगियारि लोगोसे दुलाराय बाथौ गौथुमनि मानगोनां नेहाथारि आरो लोगोसे बिबानगिरि नोंथांमोन दौरि आफादनि गोथारि नोंथांमोन आसारि नोंथांमोन लोगोसे फोसावगिरि नोंथांमोन दिनैनि नैबे दौरि आरो फोसावगिरि सावराय मेलनि नैथि साननि गिबि हाबाफारि महरै जोंहा बे आरज दं आरो बे आरजआव आंखौ बोसोन होनो थाखाय बेवहाय खावलायनाय लेखायै आं बिबानखौ आजावबाय बेवहाय आयदा मोनसे खानानै होखादों बाथौ सानथौजों आखल दानाय बाथौ सानथौजों आखल दानाय जों बयबो जोंनि बाथौआरिफ्रा बाथौ सिबियारि साफ्रोमबो जों मिथिगौ जे बाथौ सोदोबा माबोरै दाजानाय बेखौ आरो बरनायनानै बुंनांगौनि खोथा गैया थेवब्लाबो आयदायाव होदों जेला बिनि सायाव आं एसे बुंनांगोन जे बाथौ सानथौ एबा बाथौ होननाय सानथौआ माबोरै जथाय जाखो आरो बिनि गेजेरजों जोंनो मा गियान होलांगासिनो दं जाय गियाना बे सानथौनि सिङाव हाबसोनानै दं जायखौ जोङो साननानै नायफ्लाङा दा बे सानथौखौनो जों एसे बिजिरनानै नायनांगौ जाबाय मानगोनां दौरि नोंथांमोन बाथौनि गोथार थाननि नोंथांमोन फोसावगिरि नोंथांमोन जों जायखौ मोनबा मिथिंगायारि बेसादजों दाजानानै बाथौ सोदोबा जादों बै मिथिंगायारि बेसादफोरनि गेजेरजों जोंनो मा गियान लानो थिनदों जोंनो मा साननो मा मावनो मा खालामनो मा बोसोन होदों जाय बोसोनफोरखौ जोंनि बांसिनानो मिथिगौ सोरबा साफा सानैया मिथियाबो जानो हागौ जायफोरा स्टाडि खालामदों बिथांमोना मिथिखागोन थेवब्लाबो आयदायाव बेखौनो होदों जेला आं बेखौनो बुंनांगोन गिबियाव जोंना बाथौ धोरोमनि 20 मोन्थोर होननानै बुङोब्ला जोलै मोन्थोर होननानै बुङोब्ला जों ओं रिं क्लिं फुट से बे मोनबा जों 20 मोन्थोरखौ जों मोननो हायो आरो जाय मोन्थोरखौ आवरायबाय थायोब्ला जाय मोन्थोरखौ बुंबाय थायोब्ला माबा नङा माबा मोनसे सोरजिनो हागौ माबा नङा माबा मोनसे जानो हागौ माबा नङा माबा मोनसे लाब जानो हागौ जोङो फरायनानै मोनदों स्टाडि खालामनानै मोनदों बे सोदोबालायनो ओरैनो ओंखाराखै बे 20 मोन्थोरा बेयो इसोरनि खुगानिफ्राय ओंखारनाय मोनसे सोदोब सोरबा सोरबाया बुंनो थांदों जे दुलाराय बुहुमाव
कुनु सान हा दै अर बार दंफां लाइफां जेबो गैयामोन अख्रां गैयामोन सान गैयामोन दै गैयामोन अर गैयामोन खोमसि दरसि मा दङ मा गैया जों बेखौनो मिथिखायामोन जेब्लाखि खोमसि हास्रि हुस्रि रावबो गैयि बे जायगाखौ इसोरा गावनि आखाइनि बोलोजों गावनि मावनायनि बोलोजों माबा मोनसे फिथाइ मोननो लुबैनानै बेसेबांबा बोसोर बेसेबांबा कौटि बोसोर सिन्था खालामै खालामै सानै सानै गाव हारसिं थानायनि थाखाय गावहा फिसा फिसौ बा बायदिसिना सोरजिनानै गावनि सोरजिनायनि महरखौ नायनो गोसो जानानै बिथाङा बेसेबांबा कौटि बोसोरनि उनाव बिथांनि खुगानिफ्राय मोनसे सोदोब ओंखारबाय जाय सोदोबखौ जों होननानै जों मिथिग्रोनो हादों नैबे मोनसे खोथाखौ सानग्रोनाया गाहाम बे सोदोब होननाय जिनिसा ओरैनो नङा शब्द होननाय जिनिसा ओरैनो नङा मादोंबा मादोंबा सौथुलायना मोनसे सोदोब जायो आरो बे सोदोबनि रिंसारनायजोंनो माबा नङा माबा मोनसे जाहैनो हागौ थिग बेबायदिनो इसोरनि खुगानिफ्राय फार्स्ट ओंखारजेननाय सोदोबानो जाबाय आरो बे होननानै बे सोदोबा जानाय लोगो लोगो ओरैबादि बे सोदोबा गोसारलांबाय बुहुमाव जेरावबो गोसारलांबाय बे समाव बुहुमानो गैया देनाय थेवब्लाबो जेरावखि थाङो बे सोदोबा गोसारलांबाय थाबाय एग्जाम्पल हिसाबै मोनसे फुख्रि बिराद गिदिर फुख्रि बे गेजेराव जुदि अन्थाइ थरसे गारनानै होयोबा बिनि गुथाला लासै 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 थांनानै एकदम जिङाव लागै थांखागोन जिं सौयागौ माने बिनि गुथाला बारलांबाय थागोन गुवार जालांबाय थागोन एरलांबायनो थागोन थिग बेबादिनो होननाय सोदोबा ओरैबादि गोसारबाय गोसारनानै बेसेबांबा गुवारहालागै गोसारलांबाय आरो बेबादि गोसारलांनायावनो बे अख्रांखौ सोरजिदों होननानै माखासे मानसिफोरा बुंनो थांदों सान्थौगिरिफ्रा बिनि उनावसो बे अख्राङा जेब्लाखि लांदां जाबाय बे हानिफ्राय जेसेबांखि गोजौआव थाङो जेसेबांखि गुवार नायहरो लांदां फान्दां गुवार जेरैबादि जाबाय बे होननाय सोदोबजों बेनिफ्राय इसोरा सानबावबाय आं आरो माबा नङा माबा मोनसे सोदोब लानानै माबा मोनसे सोरजिबावनांगोन बेबादि साननानैनो बियो मोनसे सोदोब बिनि खुगायाव फैबावबाय रिंनाय बे सोदोबा रिंखांलायबायनो बिनि आगोलाव होननाय सोदोबा ओरैबादि गोसारगासिनो दङ गुमगुमायगासिनो दं बे सोदोबा जोबनोनो थाङाखै बे सोदोबनि रिंखांबाय थानायावनो गोसारबाय थानायावनो रिंनाय सोदोबाबो रिंखांनाय लोगो लोगो मोननै सोदोबजों सौग्रावलायबाय मोननै सोदोबजों माने सौदावलायनानै लायनो माखासे अरखि जोंब्लबलायबाय बे सोदोबजों सोदोब जोंब्लबलायदों बे मोननै सोदोबजों जोंब्लबलायनाय सौग्रावलायनायनि गेजेरजों सौदावलायनायनि गेजेरजों मोनसे मुवा ओंखारबाय मुवा बेसाद मोनसे सोरजिबाय जों जायखौ सान हाथरखि हाला नक्षत्र होननानै जों जायखौ बुंदों किन्तु माखासेफ्रा बुंनो थांदों जोङो अन्थाइजों अन्थाइ सौग्रावलायनानै अरखि जोंब्लावब्लाबो बे दान्दिसे उनाव बे अरखिया स्रोब गोमोरलाङो नाथाय इसोरजों सृष्टि जालांनाय बे अरखिया बुहुमाव गोमोरलांफिननो रोङाखैसै बे अराय जोंनानै थाबाय जाय अराय जोंना थानायनि थाखाय जों साननि सोरांखौ जों दा मोनगासिनो दं हाथरखि हालाफोरनि ग्रह नक्षत्रफोरनि जोंनायखौ जों मोनगासिनो दं बिथांमोनालायनो बेबादि अरखि जोंब्लावनानै बेबादि मोनथाम फिथर जानानै थाबाय जायनि थाखाय जों हा फिथर बेखौ बुंनो हायो एबा हाथरखि होननानै बुंनो हायो एबा सान ग्रह नक्षत्रखौ जों बुंनो हायो बेनिफ्राय बुहुमा स्रां जाबाय जेखौबो नुनो हानाय जाबाय नाथाय थेवब्लाबो बेवहाय
दंफां लाइफां एम्फौ एनला मानसि दुमसि जेबो गैया खालि स्रांल' जानो हमबाय बेबायदि स्रां जाना थानायनि उनाव आरो इसोरा सानलायबाय आं माबा मोनसे सोदोबखौ सोरजिबावनो हानांगोन अब्लासो माबा मोनसे जाहैनो हागौ बेखौ साननानैनो लायनो बेसेबांबा दिननि उनाव क्लिं होननाय बे सोदोबा जोनोम जालायबाय बेखौ इसोरा खुगाया बे सोदोबखौ रिंखांहोबाय क्लिं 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 बेबायदि क्लिं बे क्लिं होननाय सोदोबाबो ओरैबायदि गोसारलांबाय एकदम बेजोंनो बारा सृष्टि जानो हमलांबाय होननानै बुंनो थाङो बेनि उनाव लासै लासै जोंहा अख्राङा सृष्टि जाबाय साना सृष्टि जाबाय बाराबो सृष्टि जाबाय जेब्लानाखि बेबायदि सृष्टि जानायनि उनाव बिराद गुदुं बे जायगाया साननि दुंनायनि जाहोनाव बिराद गुदुं थानो हाया मानो हाया जाबाय बेबायदिनो लासै लासै इसोरा आरो माबा मोनसे सृष्टि खालामनो सेस्था खालामबावलायबाय सानलायबाय बियो खिन्थु बे ओं रिं क्लिं बेफोर सोदोबफ्रा सानसे साननैयाव जानाय सोदोब नङा मोनसे सोदोबा जानायनि उनाव बेसेबांबा हाजार बोसोरनि उनावसो मोनसे सोदोबा सृष्टि खालामजानाय बेनिफ्राय बे मोनसे सृष्टि जानायनि उनाव बेसेबांबा हाजारनि उनाव बे मोनसे सोदोबा सृष्टि खालामजानाय बेबायदिनो क्लिं होननानै बे सोदोबा रिंखांनायनि उनावनो जेरैबायदि बार सृष्टि जाबाय बारफोरा बारनो हमबाय सान्दुंनि दुंनाया ओरैबायदि बिदुं बे बिदुंखौ बारा एसे होबथानो हानाय जाबाय बार फैयोब्ला जों जेरैबायदि बिराद गरम जायोब्लाबो जों एसेब्लाबो गोजोननाय मोननो हायो गोजोननायखौ लानो हायो बेनिफ्राय लासै फैनानै इसोरा मोनसे सानबावलायबाय आरो मोनसे सोदोब आं सृष्टि खालामबावनांगोन जाय सृष्टिखौ खालामोब्ला बैफोरबायदि गुदुं बे बिदुंखौ थावरिनो हायो बिदुंखौ आं सुग्लायहोनो हायो बेखौ सिन्था खालामलायबाय बेखौ सानै साननानै बियो बेसेबांबा बोसोरनि उनाव फुट होननाय बे सोदोबखौ रिंखांहोबाय इसोरनि खुगानिफ्राय बे रिंखांनायाबो ओरैबायदि गोसारलांबाय लासै बेजोंनो दै सृष्टि जायो होननानै जोंनि गोरों गोराफोरा बुंलांदों बेनि अनगायैबो थेवब्लाबो जों हाखौ सृष्टि खालामनो हायाखै इसोरा सानखौ सृष्टि खालामबाय बारखौ सृष्टि खालामबाय दैखौ सृष्टि खालामबाय बेनि उनावसो बेसेबांबा बोसोरनि उनाव बे गरम जानानै थानाय मुवा बेसादफोरखौ थान्दा खालामफिननो थाखाय गुसु खालामफिननो थाखाय बियो सेनाय सोदोबजों रिंखांहोबाय बुहुमाव बे सोदोबा ओरैबायदि गोसारबाय जायनि गेजेरजों मोनसे हा फिथर जोनोम मोनबाय जों जायखौ बुहुम होननानै बुंनो हायो दा बेबायदिनो इसोरनि खुगानिफ्राय ओंखारजेननाय जाय सोदोबजों सान अख्रां बार दै आरो हाखौ सृष्टि खालामदों बै सृष्टि खालामजेननाय सोदोबखौ जोंनि खुगानिफ्राय रिंखांहोबाय थानो हायोब्लालायनो माबा नङा माबा मोनसे जानो हायो माबा नङा माबा मोनसे खालामनो हायो जोंनि दुखु दाहाफोरखौ जों होखारनो हायो दा खोथाया जाबाय मा बाथौ सान्थौजों आखल आखु दानाय बा आखलखौ माने सोलोंनाय फोरोंनाय मा फोरोंलांदों दा जों मोनबाय अख्रां आथिखालाव जों जायखौ अख्रां होननानै बुङोब्ला नैबे हानिफ्राय गोजौथिं जेसेबांखि दं जों गासिबो अख्रां होननानै बुंगोन गुवार जेसेबां जेरावनोखि जों जेरावबो नांथानो गोनां जाया जेरावनोखि जों अरलांबाय थानो हायो गोसारलांबाय थानो हायो बे अख्राङा बेसेबांबा गुवार दा जों आथिखाल जुगनि मानसिफ्रा साननानै नायनांसिगोन जे अख्रां होननाय जिनिसा गैयामोनब्ला जों दिनै मा जागौमोन जोंनि सायाव नैबे माने सारा दं सारा जुदि जोंनि खरसाव गोग्लैनोबा जों उदाङै थानो हानाय नङामोन साथिं जेसेबांखि अख्रां बायदि लांदां थानायखाय जों साथिं जेसे गोसो ओरैबादि जोङो दावखोलांबाय थानो हायो बिरलांबाय थानो हायो दाउफ्राबो बिरनो हायो दंफां लाइफांफ्रा गोसोबादि साथिं जौलांबाय थानो हायो दा बै अख्रां
अख्राङा जेरैबायदि गुवार सानबाबो सानस' हायै नायदावब्लाबो नायदावग' हायै गुवारखौ जेरैबाबो नायब्लाबो जों नायस' हाया जाय अख्रांखौ सृष्टि खालामनायनि उनाव दिनै मुलुग संसारनि जिब जुनार दाउमा दाउसा एम्फौ एनलाफ्रा दिनै थांना थानो सुबिदा मोनदों बे गुवार अख्रांनिफ्राय जों माखासे गियान लानो गोनां दं आरो बे गियानानो आं सानो ओरैबायदि जानो हागौ बियो अख्राङा जेरैबायदि गुवार जेरैबो गोसारलाङो जेरैबो अरलाङो जेरै थाङो ओरैनो अरलांबाय थायो जों बेखौ फोजोबनो हाया थिग बेबादिनो जोंनि सुबुं माहारिफोरनि साननाय हनाय मावनाय दांनायफोरनि गोसोआ जेब्ला गुवार जालाङो जोंनि गासै बाथौ धोरोमारि सिबियारि मानसिफोरनि साननाय हनायफोरा गुवार गोसोनि जानांगोन जोंनि साननाय हनाया गुवार जानांगोन जोंनि मावनाय दांनाया गुवार जानांगोन जों थिग माइन्ड लानानै जों खोथाफोरखौ साननो नाङा निश्चय जों बे अख्रांखौ सोरजिनायनि गेजेरजोंनो जों बे गियानखौ जों लानो हानांगोन आं सानो आरो बेनि अनगायैबो अख्रांजों लोगोसे बे गुवार अख्राङा जेरैबायदि जोंनि साननाय हनाय मावनाय दांनायफ्रा जेरैबायदि गुवार जों गोसो लानानै रावजोंबो हिंसा नङा रावजोंबो एना एनि जायाजासे बयजोंबो अनलायनाय गोसो लानानै जों जेरैबायदि सोलिनो नाजानो नांगौ बे गियानखौ जों अख्रांनिफ्राय लानांगोन थिग बेबादिनो जोंनि गोसोफ्राबो उदां जानांगोन खुला बादि जानांगोन उदां गोसो लानानै जों सोलिनो नाजानो नांगोन बेनिफ्राय फैलायबाय रिं एबा सान जों जाय सानखौ नुदों बे साना सानफ्रोमबो साना जोंगासिनो दं साना जों सानफ्रोमबो सोरां होगासिनो दं बिनि बिदुं शक्तिखौ जों मोनगासिनो दं साननि सोरांखौ दंफां लाइफां एम्फौ एनला दाउमा दाउसाजों गासैबो बे साननि सोरां बे बिदुं शक्तिखौ जों मोनगासिनो दङ बे बिदुं शक्तिखौ जों मोनगासिनो दं आं सानो साना सोरबा सासे मोजां मानसिफोरनो आखल आखु गोनां मानसिफोरनो जेरैबायदि सोरां होयो सोरबा सासे पापि मानसिनोबो सोरबा गाज्रि मानसिनोबो बे एखे रोखोमैनो सोरांखौ होगासिनो दं बिथांमोननो नुजाथि फैबाय बिथाङा दा थांफिननो नागिरदों ओंखायनो बिथांखौ सिनायथि होनो थाखाय जोंनि बाथौ गुथुनिफ्राय खावलायनाय जाबाय दा जियानो जाथों जोंनि बुंनायनि आयदाया जाबाय सान जों जाय साननि दुंनायनि बिदुंखौ जों मोनगासिनो दं साननि सोरांनि थाखाय जों दिनै गोसो बादियै जों बेरायनो हादों खामानि मावनो हादों जोंनि साननाय हनाय बादि जों गासैखौबो मावफुंजोबनो हादों नाथाय बे साना सासे मोजां मानसिनो आखल आखु गोनां सासे मानसिनो जेरैबायदि सोरां होदों सोरबा सासे पापि मानसिनोबो बे साना एखे रोखोमनो सोरां होदों साना सोरबा सासे मोजां मानसि जेरै होयो बे सासे सिखाव मानसिनोबो बे साना एखे रोखोमनि सोरां होगासिनो दं दिनै साननि सोराङा बै सासे मोजां मानसि बिनोल' बिदुंखौ होनि बे गाज्रि मानसिना बिदुंखौ होआ बेबादि साननाय बिनाव गैया जों नुगासिनो दं
सोरबा गाज्रि मानसियानो जाथों सोरबा मोजां मानसियानो जाथों साना जेरैबायदि बयनोबो एखे रोखोमनि बिदुंखौ जेरैबायदि होगासिनो दं जोंखौ थांना थानायाव मदद होगासिनो दं जों बेनिफ्राय निश्चय जों मोनसे गियानखौ लानो हागोन साना जेरैबायदि सोरां रावखौबो मुगैया मुजिया थिग बेबायदिनो जोंनि आखल आखुफोराबो जानांगोन जोंनि गेजेराव जों रावखौबो मुगैलायनो नाङा गुबुन धोरोमारि मानसिफोरखौबो जों मुगैलायनो नाङा सोरबा पापिखौ जों मुगैलायनो नाङा सोरखौबा जों हिंसा खालामलायनानै बिखौ अगेन माबा मोनसे बुंनो बा खालामनो जों बेखौ नाजानो नाङा जों जेब्लाबो गुनि गियानि जानांगौ बे मोनसे गियानखौ जों साननिफ्राय जों मोननो हायो ओंखायनो साना जेरैबायदि जोंगासिनो दं सोरां होगासिनो दं थिग बेबादिनो जोङो जायखिजाया सुबुं माहारिनो मानसि माहारिनो अगियान मानसिफोरनो खोमसि गोसोनि मानसिफोरनो जों सोरां होनो जेब्लाबो नाजानो नांगोन आरो बे गियानखौ जोङो सान मोदायनिफ्राय जों मोननो हायो बेनि अनगायैबो साना मोनसे शक्ति दं गोहो दं जाय मानसिनि साननाय हनायफ्रा मोजां आखल आखुफ्रा मोजां बियो जेब्लाबो मोजां खोथाफोरखौ सानो गोथों लामाफोरखौ सानो बियो रावखौबो गिया बे शक्ति मोनो गोहो मोनो साना जेरैबायदि शक्ति जों जुदि साफ्रोमबो मोजां आखल आखुनि मानसि जानो हायोब्ला जों रावखौबो गिनाय नङा सोरबाया जुदि गाज्रि मानसिनि दङब्ला गाज्रि साननाय हनाय दङब्ला बिनियाव सिं सिङै सोरबा हिंसा भाबा दङब्ला बिनि गोसोआ जेब्लाबो गिनाय हाबगोन गिखामाबाय थागोन माबा जासै सानबाय थागोन जेब्लाबो बिनाव बेबायदि शक्तिया फैनाय नङा बेनिखायनो सोरांनिफ्राय सान मोदायनिफ्राय जोङो गोहोखौ मोननो हायो जोंनि साननाय हनायफ्रा जेब्लाखि मोजां जायो मोजां आखल आखुनि जों जेब्लाखि जानो हायो बे गोहो शक्तिखौ जों साननिफ्राय मोननो हायो बेनिखायनो बे शक्तिखौ जों लानो थाखायब्ला सान सोरांनि शक्ति बायदि मोननो नांगौब्ला जोङो गुनि गियानि जानायजों लोगोसे जोंनि साननाय हनायफ्रा जेब्लाबो गेबें जानांगोन रावखौबो हिंसा खालामै रावखौबो मुगैयै रावखौबो माने इनाय अनागार खालामै बेबायदि जायोब्लानो जोंनि गोहोआ जायो आरो बेनि अनगायैबो साना जेरैबायदि जोंनानै बयबो साफ्रोमबो मानसिफोरनो समानै बिदुं होगासिनो दं बे हिसाबै जोंनि समानथिनि साननाय हनायखौबो जों साननिफ्राय मोननो हायो जों जेब्लाबो गावखौनो जों समान होनना सानना लानांगोन सुबुं माहारिखौ समान होननानै सानना लानांगोन जिउ गोनां जिबफ्रानो गासैबो सासे इसोरनि सिरजिनाय जों गासैबो समान होनना जों सानना लानो हानांगोन जों रावबो मानसिफोरखौ मुगैया मुजिया जों गासैबो एखे होनना सानना लानो हानांगोन आरो बे समानथिनि बे गियानखौ जों सान सोरांनिफ्राय मोननो हायो होननानै आं सानो बेनिफ्राय फैलायबाय जोंना क्लिं एबा बार मोदाया ओरैबायदि मोनसे शक्ति बारा ओरैबायदि शक्ति जाय समाव रागा जोंब्ला बे बारा फैनानै बुफायलांजोबनो हायो आरो बार स्रो बारोब्ला जों गोसोखौ गोजोननायबो लानो हायो जोङो बारखौ दङ होननानै मिथियो जों दिनैसिमहालागै बारा नै बेनो होननानै रावबो बैगानिकआ आखायाव हमनानै खिथिनो हायाखै जों बेनिखायनो माखासे मानसिफ्रा बुंनो थाङो जे इसोरनि शक्तिया बारनि गेजेराव हाबनानै दं जों बार नङाब्ला थांनानै थानो हाया जोङो दंफां लाइफाङाबो बार नङाब्ला थांना थानो हाया नाथाय बै बारनि महर बारनि मावथाय बिनि आखुथायफोरखौ नायनानै दिनै बैज्ञानिकफ्रा बाहागो खालामै दिन्थिदों नैबे अक्सिजेन बे नाइट्रजेन बे फसफरास बे माबा माबि कार्बन डाइ अक्साइड बेखौ बाहागो खालामनासो दिन्थिनो हादों खिन्थु नै बेनो बारा होननानै बिगियानिकफ्राबो दिन्थिनो हायाखै थिग बेबादिनो जोंनि धोरोमारि गौथुमनि सान्थौफोराव बार होननानै बुङोब्ला जोंनि गेजेराव नाइट्रजेन अक्सिजेन फसफरास जों बेखौ साना जों गासिबो जयै बार होननानै जों बुंनांगोन आरो बे बारनि गुन आखल आखुफोरखौ नायोब्ला जों ओरैबादि मोननो हायो
जाय मानसिया इनाय खामानि मावो, जाय मानसिया रावनिबो बोसोन मानिया, जाय मानसिया सोरबा सासेनि सोरनिबा इनाय खालामनो नाजायो, हिंसा खालामनो नाजायो, बेबादियाव बै मानसिया माब्लाबा जोबस्रांलांनोबो हागौ। बेनिखायनो जों इनाय अनागार खालामनायनिफ्राय जों जानगाराव थानांगोन आरो बे गियानखौ जोङो बारनिफ्राय जों लाना। मानोना बारा माब्लाबा रागा जोंनानै फैयोब्ला न' बां सिफायलाङो, बायफ्लेलाङो, बायदिसिनाखौ धंस खालामलांनो हायो। थिग बेबादिनो जोंनि साननाय हनायफोरा हिंसा जायोब्ला, इनाय अनागार जायोब्ला जोंनि न'खरखौबो सानसे सिलिंखार खालामलांनो हागौ। आरो बेनि थाखायनो हुसियार जानांगोन। आरो बे हुसियार जानांगौनि गियानखौ जोङो बार मोदायनिफ्राय जोङो लानो हायो। बेनि अनगायैबो बारा ओरैबायदि माब्लाबा गरम समाव खामानि दामानि मावनानै मेङोब्ला जेब्लाखि बारा स्रो स्रो बारोबा जों जेरैबायदि गोजोनो, जों बेबायदि गोजोननानै थानो जों नाजानो नांगोन। जों जि एसे मोनदों, जायनियाव जि एसे दं, न'आव सम्पति थाखा फैसा दं, जि हा हु दं, नोंसोर जाय जिखौ रोंबाय, जिखौ मिथिबाय, बेखौनो थोजासे बेखौनो इसोरा होनाय होननानै जों साननानै लानो हानांगोन। जेब्ला जोंनि गोसोखौ जों थाजिम खालामनानै सोलिनो हानाय जानांगोन। आरो बे गियानखौ जोङो बारनिफ्राय जों मोननो हायो। बेनिफ्राय फैलायबाय माने फोट एबा दैखौ जों नुदों बयबो। दै गैयाब्ला मा जागौमोन? जों सानफ्रोमबो जाय दैखौ बाहायो जों बेखौ बुंनांगौनि खोथा गैया। थांना थानो थाखाय दंफां लाइफां जुनार गासैनोबो दै नांगौ। आरो बे दैया जोंनि मोनसे रोखोमनि जिउ। आरो बे जिउ बादि मोनसे रोखोमनि दैखौ जों बे दैनिफ्राय जों मा गियान लानो हायो? जों माब्रै गुबुंले दैखौ खालामनायनिफ्राय जों माब्रै मोजां रोखोमै दैखौ मोजां खालामनानै बाहायनांगौ, एबा दैनिफ्राय जोङो गोजोननायखौबो जों लानो हायो। आरो दैनिफ्राय जोङो समानथि, जों समानथि सानलायनांगौ, बेखौबो जों मोननो हायो गियान। जोङो हमनानै ला बबेबा मोनसे फुख्रिनि दै, बबेबा मोनसे फुख्रिनि दैखौ जोङो बाल्थिथाम बाल्थिंफोरसो खावखांना लाबबाबो बे हावखांना लाबनाय बे जायगायाव गोथौ जानानै थाया, बेयो समान जाफिननानै थायो। जेब्लाबो समानानो थाफिनथारो। बे हिसाबै जोङो समानथिनि खोथाखौ जों साननो हायो। दयबो बेखौबो बुंलांबावबाय जे दै बादि जोङो गोजोननानै थानो नांगोन। दै बादि जोङो समानथिनि खोथाखौ जों साननो हानांगोन। आरो बेफोर गियानखौ जोङो दैनिफ्राय जों मोननो हायो होननानै आं सानो। बेनिफ्राय फैलायबाय से एबा हा। जों बयबो मिथिदों, जों हानि सायाव जों दानि न' बांफोरखौ लुदों। हानि सायावनो जों जिरायनानै दं, हानि सायावनो दंफां लाइफां रज'नानै दं। बे हाया गैयामोनब्ला जों मा जागौमोन? बबेयाव थाबायगौमोन? बबेयाव गसंगौमोन? बबेयाव आबाद मावनानै जागौमोन? जों माबोरै थांनानै थागौमोन? निश्चय हा गैयाब्ला जोङो जिब जुनार, एम्फौ एनला, दाउमा दाउसा, दंफां लाइफां जों जेबो जानाय नङामोन। बा बे हाखौ इसोरा जोंनो सृष्टि खालामनानै होदों मानो? जोंखौ थांना थानो थाखाय, जों संसाराव रायजानो थाखाय, जोङो फिसा फिसौ लानानै दंफां लाइफां जुनार गासैखौबो खौसे थांना थानो थाखाय इसोरा जोंखौ हाखौ सृष्टि खालामदों। बे हाखौ जोङो माब्लाबा जावख्लाबो, माब्लाबा एवख्लाबो, मानिबा बिनि हाखौ बिथिं रोगायो, मानसिफोरा हाखौ मोनथिबा जोङो नस्थ' खालामो जावगारनानै। थेवब्लाबो हाया आइदैबो बुङा, आयाबो बुङा, जेबो बुङा। नाथाय बे हाखौ जों जावदोंब्लाबो, बबेबा हाखर बानायना दोनदोंब्लाबो, बे हाया नाथाय जेराव गाना दोनदों बेयावनो थाबाय थादों। नाथाय जों बेखौ हिंसा खालामग्रा जों सुबुङासो बोथोर सफैबा जों थैनांगौ आरो। खिन्थु हाखौथ' जों बुथारनो हायाखै। हाया जेब्लाबो बे थैनो रोङै अमर। दा बिनि गियाननिफ्राय जों बेखौ लानो हायो, जों सहायनाय। हाखौ जेरैबायदि जावख्लाब दुख्लाब खालामबाबो जेबो आइदै आइया जेबो खालामाजासे सहायनानै थानो हायो। थिग बेबादिनो
जोंनि गोसोफ्राबो जों सहायनो हानाय गोसोआ जानांगोन जों सहायना थानो हानांगोन सोरबाया नोंखौ न' खाथिनि मानसिफ्रा माबा मोनसे बुङै बुङै हिंसा खालामदों बेखौ सहायनो नांगोन सोरबाया न'खराव दुखु दाहाफोर जादों बेखौ सहायनानै थानो सेस्था खालामनांगोन सोरबाया न'खराव मानिबा नङा मानिबा मोनसे जाहोनाव गेंग्रे गुंग्रुं जाबाय थायो सानफ्रोमबो जानो लोंनो सुख गैया बिहाव बिखुनजोफोरनि गेजेराव अनलायनाय गैया बिजामादैफोरनि गेजेराव बिहामजोफोरनि गेजेराव अनलायनाय गैया नों सहायनानै थानो हानांगोन सोरबाया न'खरनि हा हुफोरखौ लानानै सम्पतिखौ लानानै नांलाय खमलाय खालामदों जों बेजों बुज्लायफिननो थाङोब्ला नांलायफिननो थाङोब्ला बेयाव गिदिर मोनसे जाथाय जागोन माब्लाबा जोबस्रांलांनोबो हागौ जों बेफोरबायदि जाथाय जायोब्ला जों सहायनानै थानो हानांगोन बे सहायनाय गियानखौ जोङो हानिफ्राय जों मोननो हायो बे हानिफ्राय जों बे गियानखौ लानो थाखाय जोंखौ फोरोंगासिनो दं नाथाय बेयाव थानाय बे गियानखौसो मा लानांगौ जों बेखौ मिथिया बेनि अनगायैबो हाया जोंखौ जेब्लाबो बोजबो हायावनो जोनोम मोनबाय हायावनो थैलाङो होननानै जों बुङो जेसेबांखि दंफां लाइफां दं जिब जुनार दाउमा दाउसा दं थैनायनि उनाव जों बे हाजोंनो गोरोबना थानो गोनां जायो हाखौ जों हिंसा खालामबाबो बिदि किदला हासुदला अत्याचार खालामोब्लाबो हाया जोंखौ मुजुआ जोंखौ बजबफिननानै लायो बे बैसोमुथि हायावनो जोङो गोरोबनानै थांफिनो बे हिसाबै जोंनि गेजेराव बजबनाय बे आखल आखुआ जोंनि गेजेराव थानो नांगोन जों बजबनो नांगोन सोरबा सासे मानसिया नोंखौ गाज्रि खालामदोंब्लाबो नोंनि हिंसा जादोंब्लाबो नों बेखौ बरायनानै बजबना लानो नाजानांगोन सोरबाया नोंनि दस्रा माबा माबि गाज्रि खामानि मावनो नागिरदोंब्लाबो नों बेजों हिंसा जाबाय थायालासे बेखौ बजबना लाफिननो नाजानो नांगोन बे बजबनाय होननाय जिनिसा जोंनो शान्ति लाबोयो जोंनिया ओरैबायदिबो दं सोरबाया बिहामजो लाबोबाय ओइ बिहामजोखौ मालाय मानसि होना सानना लानानै जोङो न'खरनि मानसिफोरा सोरबा सैया खालामो बिहाव बिखुनजोफोरा सोरबा न'खरनि बिजावजालिफोरा सैया बे मालायनि जों गावबो जाय जेराव थानो जों न'खरसिनि जाबाय जों न'खरसिनि थार मानसि होननानै जों बजबलायनाय मोनसे गोसोआ थायोब्ला जोंनि गेजेराव खुनु दिन नांलाय खमलाया जाया ओंखायनो जोङो रावखौबो जोङो इनाय अनागार खालामा जासे बयबो जों खौसे गोरोबनानै बजबलायनानै अनलायलायनानै थानांगौ बे गियानखौ जों बे हा मोदायनिफ्राय जों मोननो हायो बैसोमुथि हानिफ्राय जों बे गियानखौ जों सोलोंनो हायो बेनिफ्राय हाया सोरजिनायनिबो मोनसे गुदि जों जुदि संसाराव थांनानै थानो नांगौब्ला जोङो रायजो जानो नांगौब्ला जोङो जिब महरै थांना थानांगौब्ला फिसा फिसौ लानानै गथ' गथाय लानानै बिमा बिफा बिहामजो बिजामादैफोरखौ लानानै जों थांना थानांगौब्ला जों सृष्टिबो खालामनो रोंनांगोन मैया बे खोथायाव ओंखारलांदों जोङो सोरजिनोबो हानांगोन सोरजिनो हानाय माने बेखौनो बुंनो थांदों जे हाया जाबाय सोरजिनिबो मोनसे गुदि बे हिसाबै जोङो गावबा गावनि थाखा फैसा गावबा गावनि जानाय लोंनाय गावबा गावनि गाननाय जोमनायखौ जों गावबा गावनि सृष्टि खालामना लानो रोंनांगोन आरो बे गियानखौ जोङो बे बैसोमुथि हानिफ्राय मोननो हायो होननानै आं साननानै लायो दा बेफोरबादि जों जायखौ बाथौ होननानै बुंबाय थादों हा अख्रां सान बार दै आरो हा बे मोनबा मिथिंगायारि बेसादनि सानथौखौ जों जेरैबादि बाथौ होननानै बुंदों बे बाथौनि गेजेरावनो जों बेफोर गियानखौ जों मोननो हायो जेरैबादि अख्रांनिफ्राय गुवार गोसो आरो उदां गोसो बे गियानखौ जों मोननो हायो साननिफ्राय गुदि गियानि जानाय गोहो आरो समानथिनि गियानखौ जों लानो हायो बारनिफ्राय इनाय अनागारखौ खालामा जासे जों माबोरै गोरोबना थानांगौ माबोरै थाजिम थानो नांगौ अनलायलायनायनि गेजेरजों बे गियानखौ जों मोननो हायो दैनिफ्राय जोङो गोजोननानै जा जि मोनदों बेखौनो गोजोननानै बयखौबो समान नोजोरै मेगन होलायलायनानै अनलायलायना जों थानो हायो आरो बेनिफ्राय हानि गेजेरजों बैसोमुथि हानि गेजेरजों सहायलायनाय बजबलायनाय जोङो गावबा गाव जाय जेराव दं बेखौनो माबा मोनसे इनकाम खालामनानै सृष्टि खालामनानै जों थांना थानाय जों राहाखौ दिहुननो हायो आरो बेफोर गियानखौ आं सानो बे बाथौ होननाय सोदोबनि गेजेरजों बे गियानखौ जोंनो फोरोंगासिनो दं आं सानो बेफोरबादि मोनफा मोनफा गियानफोरखौ जों जुदि बुजिबाय थायोब्ला जोङो बेनिफ्रायनो जोङो थांना थानायाव जों मानसि महरै थांना थानायाव
जोङो बेफोर आखल आखुखौ होगासिनो दं बाथौ। दा जोबथारनायाव बेनो नैबे दिनै फुंनि समाव आङो जि मोनसे आयदा होदों बाथौनि सानथौजों आखल आखु ना मामोन? आखल आखु दानाय मोनसे जि आयदा होदों बे आयदाफोरनि गेजेराव आंनि साननानै मोननाय बादियै आं बेखिनि खोथाखौनो बुंथिबाय नोंथांमोननि गेजेराव। आंनि बुंनाया बेसेबां उपयुक्त जादों, गनायथाव जादों जे आं बेखौ मिथिया। थेवब्लाबो जों बेफोर खोथाफोरखौ साननानै जों मा गियान मोननो हायो, जों गावबा गावनो सानलायबाय थायोब्ला जों दिहुनलांबाय थानो हागोन, सानलांबाय थानांगोन, अब्लासो जों मोनदांलांबाय थागोन। जायनियाव साननाय गैया बेयो जेबो मोनदांनायबो नङा। बेखिनिखौनो आं बुंबाय। जोबथारनायाव आंनि दिनैनि बे फुंबिलिनि बे आरजनि समाव जे फंनैसो बिबुंथि एबा बोसोन महरै बुंनायनि जे खाबुखौ होबाय, बेनि थाखाय आं साबायखर बावनानै बयनिबो गेजेराव आं निमाहा बिनानै आंनि बुंनायनि समखौ जोबोद गोजोनथोंसै। दिनैनि जोंनि बे फुंबिलिनि आरज समाव जे गुवारै बोसोन होलांबाय, बिथांखौ जों दौरि हानजानिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा सिबिनायजों लोगोसे बजबबाय। दायो जोङो समखौ नायनानै जों गोलाव खालामला, जों मोनथिनाखौ